हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै गोदान भिडिअआव बरायबाय लोगोफोर दायो आं बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार इम्परटेन्ट भिडिअ लाना फैलायबाय बेनो जाहैबाय बीए बा ग्रेजुएशननि सार्टिफिकेटखौ माबोरै एप्लाइ खालामनो बा माबोरै मोननो हायो बा दाख्लिनि जे आङो अलरेडि भिडिअ खालामखांखाबायमोन माबोरै बीए नि बा ग्रेजुएशननि सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामो आरो बे भिडिअआवहाय गोबांथार मानसिफ्रा बुजियाखै बा क्लियार जायाखै कमेन्टआव गोबांथार रोखोमनि कुइसन आनाव सोंहरदों दा बेखौनो आं क्लियार खालामनो थाखाय दिनै बे भिडिअखौ लानानै फैबाय लोगोफोर बिनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो जायफोरनाखि बे बड' मेक्सर इउट्युब चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेन' बेबायदिनो आं बर' रावजों लेटेस्ट भिडिअ लाना फैबा जेन' नोंथांमोनाबो मोननो हायो आरो लोगोफोर भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जेन' बयबो मिथिनो हायो आरो लोगोफोर जायफ्रानाखि ग्रेजुएशन बा बीए पास जाबाय नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ मोननो हायाखैबा दासिमबो बे भिडिअखौ नायलांदो आरो जायफ्रानाखि बीए फरायगासिनो आरो फंबाय बिनानावमोन नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय बे भिडिअखौ जेब्ला नोंथांमोना ग्रेजुएशन जागोन बा बीए पास जागोन नोंथांमोना नैबेबायदि प्रसेसैसो नोंथांनि जे अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ मोननो हागोन बे बीए नि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ नोंथांमोननि कलेजनिफ्राय नोंथांमोना मोननो हानाय नङा नोंथांमोना बेखौ इउनिभारसिटियावसो थांनानै लायनांगोन गुवाहाटी इउनिभारसिटियावसो नोंथांनि इउनिभारसिटियावसो आरो बे सार्टिफिकेटखौ लायनायनि सिगां नोंथांमोना माखासे प्रसेस दङ दायो बे प्रसेसखौनो आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअ खोन्थालांनो नागिरदों बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिम नायलांबानो जाबाय लोगोफोर दानो बेयाव अफिशियेल वेबसाइटआव फैनांगोन बेनिफ्राय नोंथांनि इउजार आइडिखौ बेयाव होनांगोन बेनिफ्राय पासवार्डखौ बेयाव होनांगोन आङो अलरेडि माबोरै इउजार आइडि बा पासवार्ड बानायो बेखौ आङो अलरेडि भिडिअ खालामखांबाय दाख्लैनि भिडिअआव नोंथांमोना मोननो हागोन आं डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन बिनि सिगां नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो लोगोफोर बेवहाय इउजार आइडि पासवार्ड होखांनायनि उनाव नैबे लगिनआव क्लिक खालामदो दायो आं बेवहाय क्लिक खालामबाय बेयाव क्लिक खालामोबा नोंथांनि जे पेजआ बेबायदि गेवगोन बा लगिन जागोन नोंथांनि गासैबो डिटेल्सआ बाव सजागोन डाशबर्ड नै लोगोफोर नोंथांमोना जेब्लानाखि नोंथांमोना जे इउजार आइडि बा पासवार्ड बानायखाङो नोंथांमोनाबो लगिन खालामखानांगोन लगिन खालामोबा बेबायदिनो पेज गेवगोन आरो एप्लाइ खालामनो थाखाय नैबे निउ रिकुवेस्ट डकुमेन्ट होनाय दङ ना बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै एप्लाइ खालामनांगोन दाख्लैनि भिडिअखौ नायनानै एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय बिनिफ्राय स्टेटास नायनो थाखाय नैबेवहाय क्लिक खालाम नैबे एप्लाइ डकुमेन्ट लिस्ट बे एप्लाइ डकुमेन्ट लिस्टआव नोंथांमोना क्लिक खालामदो बे एप्लाइ डकुमेन्ट लिस्टआवहाय क्लिक खालामबा दाख्लै नोंथांमोना जे बुजियाखै गोबांथार कमेन्टआवहाय गोबांथार कुइसन सोंहरदों आंनियावहाय बिभिन्न रोखोमनि दायो आं गासैखौबो क्लियारै खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय बे स्टेटासआवहाय नोंथांमोना नायदो दाना नैबेवहाय नै डकुमेन्ट टाइपआ जाहैबाय अरिजिनेल पास सार्टिफिकेट बेबायदिनो श' जागोन थारमाने बीए नि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौसो एप्लाइ खालामदों नालाय बेनिखायनो बेवहाय अरिजिनेल पास सार्टिफिकेट देखायगोन बिनि नेक्स्टआव दं जाहैबाय स्टेटासआव नोंथांमोना बेबायदि नुगोन रेडि फर कालेक्शन दायो दाख्लै सोंहरनाय लेखा दाख्लै गोबांथार सोंहरदों ओरैबायदि जे एप्लाइ खालामनायनिफ्राय सानबेसेजों बे अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ मोनो बा खय मास बेसेबां बेसेबां दाननि उनाव बे सार्टिफिकेटखौ लायनो हागोन बा मोननो हायो बेबादि सोंहरदों दायो लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामखांनायनि उनावहाय नैबे स्टेटासआवहाय पेन्डिं श' जागोन दै पेन्डिं जागोन आरो बे पेन्डिंआ मास मोनथाम बा मास मोनब्रै 3-4 मान्थनि उनावसो बेबायदि रेडि फर कालेक्शन जागोन जेब्लानाखि बे स्टेटासआवहाय रेडि फर कालेक्शन जायो अब्ला हमनानै लादो थारमाने नोंथांनि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ गुवाहाटी इउनिभारसिटिया प्रिन्ट आउट खालामबाय आरो रेडि खालामबाय दायो नोंथांमोना थांनानै लायबानो मोनबाय आरो थारमाने हमनानै लादो नैबे स्टेटासआवहाय रेडि फर कालेक्शन ओंखारबानो नोंथांमोना बे नोंथांनि अरिजिनेल पास सार्टिफिकेट एप्लाइ खालामनाय बेखौ नोंथांमोना गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांनानै लायबानो नोंथांमोना मोनबाय आरो बे रेडि फर कालेक्शन ओंखारनो थाखाय मास मोनथामनिफ्राय लानानै मास मोनब्रै बेबायदि टाइम लायो आंनिया खिन्थु बोसोरनै लादों दै लोगोफोर दा माबोरै बोसोरनै लादों होनना बुङोबा आं दायो खोन्थानोसै नोंथांमोना दाख्लै कमेन्टआवबो सोंहरखादों दायो आं खोन्थानोसै जुदि जेनेबा बीआवथ' 6टा सेमिस्टार थायो नालाय 6 सेमिस्टार 1 2 3 4 5 6 जेनेबा नोंथांनिया सोरनियाबा जिखुनु सेमिस्टाराव 1आनो जा 2आनो जा 4 5 6आनो जा जिखुनु सेमिस्टाराव नोंथाङा बेक जादोंमोनबा मोनसेयानो जा मोननैयानो जा जिखुनु बेक मोनसेबाबो आरो नोंथाङा जुदि बेक जादोंमोनब्ला नाथाय नोंथाङा क्लियार खालामबाय पास जाबायबो नोंथाङा 6 सेमिस्टारसिम थांबाय फार्स्ट सेमिस्टारावनो 1 बा 2 सेमिस्टारावनो बेक दंमोन बेखौ अलरेडि क्लियार खालामखांखाबाय आरो पासबो जाबाय थेवबो नोंथाङा नैबेबायदि बेक गोनां मानसिया
नैबे डिक्लेरेशन बा withheld सार्टिफिकेट होनदोंना आङो बे withheld बा डिक्लेरेशन सार्टिफिकेटखौ नोंथांमोना नांगोन नङाबा बेखौ नोंथांमोना होआलाबा डाइरेक्ट एप्लाइ खालामोबा नैबे रेजेक्टेड रिजनावहाय नोंथांमोना नैबेवहाय स' जागोन एसे बायदिसिना लिरनाय आरो आं स्क्रिनाव होबाय आंनाबो रेजेक्ट जादोंमोन नालाय बेबायदि स' जागोन बा रेजेक्ट जागोन बेनिखायनो दानिया नोंथांमोना मा खालामदो जायफ्रानाखि बेक दङमोन नोंथांमोना बेखौ अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनायनि सिगां गुवाहाटी इउनिभारसिटियाव थांनानै बेखौ लायग्रोनानै बे डिक्लेरेशन सार्टिफिकेटखौ नोंथांमोना जेब्लानाखि डकुमेन्ट्स आपल'ड होयो बेवहाय नोंथांमोना मोननै आपल'ड होखानांगोन नालाय अलरेडि जेनेबा अरिजिनेल पास जेनेबा अरिजिनेल मार्कशीट BA नि बेनिफ्राय रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट बे रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटजों बे मार्कशीटजों नोंथांमोना अलरेडि बा होखानांगोन नालाय आपल'ड बिनिफ्राय नोंथांमोना बेक दङमोनब्ला बे withheld बा डिक्लेरेशन सार्टिफिकेटखौबो आपल'ड होबानो नोंथांमोना जेबो टेनसन गैया बियो रेजेक्ट जानायनि खुनु रिजनानो थानाय नङा आरो रेडि फर कालेक्शना स' जागोन जुदि नोंथांमोना बे बेक थानानैबो बे withheld बा डिक्लेरेशन सार्टिफिकेटखौहाय आपल'ड होफायाबा बेवहाय रेजेक्ट जागोन रेडि फर कालेक्शन बिदि ओंखारनाय नङा बेयाव खुनु मेजरनि खुनु जेनेरेलनि खोथा गैया गासिबो बेक दंबानो नांगोन आरो खुनु कमार्सनि साइन्सनि आर्ट्सनि खोथा गैया नोंथांमोना बेक दंबानो बेखौहाय नांगोन नोंथांमोना बेखौ थांनानै लायबानो जाबाय इउनिभारसिटियाव आरो नोंथांमोना मिथियाखैब्ला बा मिथियाबा गोबांथार मिथियैफोरबो थायो नालाय थांदो नोंथांमोना मास्टारफोरनाव सोंदो आरो नङाबा सोरबा सिनायनायफोरनाव बा सिनायिफोरनावबो नोंथांमोना सोंनो हागोन बिथांमोना नोंथांखौहाय हेल्प खालामगोन बा डिक्लेरेशन सार्टिफिकेटखौ बबे अफिसाव हरो नोंथांमोना सोंदो अब्लानो बिथांमोना खोन्थागोन अब्लानो नोंथांमोना बिदिनो 25 बा 30 मिनिटनि गेजेरावनो बिथांमोना बानायना हरगोन आरो बेखौ लानानै एप्लाइ खालामफैदो दानिया खालामखांनायनि उनाव स्टेटासखौथ' बेबायदि नायखायो नालाय बेखौ चेक खालामदो बिनिफ्राय एमाउन्ट बा पेमेन्टआथ' गासिबो नै बेवहाय 830 माने 830 थाखा नोंथांमोना पेमेन्ट दाननांगोन बिनिफ्राय बेखौ एसे ओरै बोदै बेबायदि बेखौहाय हल्ड खालामनानैहाय ओरै बोबाय आङो नै बेवहाय नोंथांमोना नुनो हागोन नै बेवहाय दङ जाहैबाय नै भिउ नैबेवहाय भिउ दङ नै बेवहाय नै ब्लु कालारनि बे भिउआवहाय क्लिक खालामोबा नोंथांमोना नुनो हागोन बेबायदि नै ओमफ्राय बेनिफ्राय नैबे आपल'ड डकुमेन्ट्सआव बा डकुमेन्ट आपल'डआव नोंथांमोना क्लिक खालामदो बेयाव क्लिक खालामबाय आङो बेयाव क्लिक खालामोबा नोंथांनि आपल'ड होनाय डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना नुनो हागोन बेवहाय नै लोगोफोर आरो जायफ्रानाखि अलरेडि बेखौ एप्लाइ खालामबाय आरो रेजेक्ट जानानै दं आरो नोंथांमोना दायो withheld सार्टिफिकेटखौ लायनानै नोंथांमोना रि आपल'ड खालामनो हागोन दै नैबे सुस फाइलावहाय नैबे जाहैबाय फार्स्टनिया जाहैबाय मार्कशीट सेकेन्डना जाहैबाय रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट बेनिफ्राय थार्डनिया जाहैबाय withheld बा डिक्लेरेशन सार्टिफिकेट नोंथांमोना बेवहाय सुस फाइलाव क्लिक खालामनानै नोंथांमोना आपल'ड होफिनबानो हागोन दानिया आङो बेखौ बेक खालामसै बिनिफ्राय नैबेवहाय नाय नोंथांमोना नैबेवहाय नै डाउनलड फ्रम बा रिसिप्टनि ब्लु कालारनि दङना बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै नायथारनांगोन बे रेडि फर कालेक्शन जाबाबो जायाबाबो बाव क्लिक खालाम नोंथांमोना स्टेटास नायनायावहाय बेयाव क्लिक खालामबाय आं बिनिफ्राय जेब्ला नोंथांमोना जुदि रेडि फर कालेक्शन जायाखैब्ला बा पेन्डिंआवनो दङब्ला नोंथांमोननियावहाय नैबे रिसिप्ट नुदोंना नोंथांमोना बे रिसिप्टआ मोनसेल' जागोन दा नैबे फार्स्टनि डकुमेन्ट फर्मआल' ओंखारगोन नोंथांमोननियावहाय आरो जेब्लानाखि नोंथांनि स्टेटासा रेडि फर कालेक्शन जायो नैबे इ पेमेन्ट रिसिप्टआ नोंथांमोननियाव स' जागोन जेब्ला नोंथांमोना डकुमेन्ट्स बा अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ लायनो थाङो नैबे इ पेमेन्ट रिसिप्टखौ नोंथांमोना लानानै थांफानांगोन दै बेखौ डाउनलड खालामदो बेवहाय क्लिक खालामनानै बेनिफ्राय जेरक्स खालामदो बा प्रिन्ट आउट खालामदो कम्पिउटारावहाय ओमफ्राय बेखौ लानानैहाय नोंथांमोना थांदो अफिसाव थांनानैहाय नोंथांमोनाव नैबे इ पेमेन्ट रिसिप्टखौ बिथांमोना बिगोन आरो बे इ पेमेन्ट रिसिप्टखौ नोंथांमोना होबोनांगोन बिनिफ्राय नोंथांनि अरिजिनेल पास सार्टिफिकेटखौ नागिरनानै बिथांमोना नोंथांनो हरगोन आरो मोननो हागोन नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जेब्ला नोंथांनि जे पेमेन्ट बा नोंथांनि जे एप्लाइ खालामनाय बे स्टेटास बियो रेडि फर कालेक्शन बेबायदि जायोबा बे आं दा खोन्थानाय बे रिसिप्टखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै नैबेयावहाय थांनानै नैबे डाउनलड फ्रम रिसिप्टआव थांनानै डाउनलड खालामनानै लानानै थांफाबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना मोननो हागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय बा एप्लाइ खालामबानो जाबाय एप्लाइ खालामनाय प्रसेसखौथ' आं दाखालि अलरेडि भिडिअ होखादों आं नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव दोनगोन बे भिडिअखौ नोंथांमोना नायनानै स्टेप बाय स्टेप नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय आरो withheld सार्टिफिकेटखौ सोरनो नांगौ
बेखौबो आं खोन्थाखाबाय जायफ्रानाखि बेक दङमोन बिथांमोननि थाखायसो नांगौ आरो जायफ्रानाखि सेमिस्टार 6टा सेमिस्टारावबो मोनसेबो बेक गैया नोंथांमोना आरामैनो नोंथांमोना जुदि मोजाङैनो पास जालांदोंबा बे डिक्लेरेसन बा विथहेल्ड सार्टिफिकेटखौ नोंथांमोना नांनाय नङा नोंथांमोना जास्ट मोननै डकुमेन्ट्स होनानै जेनेबा मार्कशीट आरो जे रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट बेखौ होनानैनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो गोबांनियावनो रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटआ गैया थाया बे रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ नोंथांमोना जिउ पर्टेलावनो फैनानै नोंथांमोना बे नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बे डाउनलड खालामनायानो जागोन लोगोफोर नोंथांमोना बेखौबो रोङाबा नोंथांमोना भिडिअ नायबानो जाबाय मेरला इउटुबाव थायो माब्रै डाउनलड खालामो जे BA नि रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेटखौ नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय बेनिफ्राय माबाफोर डाउट थाबावोबा नोंथांमोना कमेन्टआवहाय सोंहरबानो जाबाय आरो आं खोन्थाखाबाय बे एप्लाइ खालामनायनिफ्राय लानानै मास मोनथाम आरो मास मोनब्रैनि गेजेरावहाय नोंथांमोना चेक खालामबाय थाबानो जाबाय बेबायदि रेडि फर कालेक्शन जायोब्लानो बे नोंथांमोननि जे डकुमेन्ट्स बेयो रेडि जाबाय आरो नोंथांमोना लायनानै लानो हागोन बा मोननो हागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आङो बेखिनिखौ लाना फैबाय नोंथांमोना माबाफोर डाउट जानानै दंबावोबा नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबानो जाबाय आं नेक्स्ट भिडिअ लाबोगोन बेनिफ्राय गोबाङानो सोंहरबावदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिबो लाबो आङो नाजागोन नोंथांमोननि सिगाङावहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिबो लाबोनो भिडिअखौ माबोरै एप्लाइ खालामो नोंथांमोना जास्ट चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै एक्टिभ जानानै थाबानो जाबाय नोंथांमोना मोननो हागोन आरो गोबांथार रोखोमनि इम्पर्टेन्ट भिडिअ नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जाजेननायनिफ्राय जोबनायसिम दाबो नायबोनायखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ थाबाय बेनिफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै चेनेलावहाय एक्टिभ जानानै थादो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोननो हागोन बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना हाजासे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जेन' भिउ फैयो आरो बे भिडिअआवहाय भिउ फैयोब्लासो भिडिअ लाबोनो एसे मटिभेट जायो नालाय बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामदो आरो जेन' नोंथांमोना बे नोंथांनि शेयार खालामनायजों नोंथांनि लोगोआबो नुनानै जेन' एप्लाइ खालामनानै लानो हायो लोगोफोर आरो एप्लाइ खालामनो थाखाय अलरेडि भिडिअ होखाबाय डिसक्रिप्शनाव मोनगोन भिडिअखौ बेखौ नायनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन